যত যিনি হাকাহাম স্টুডেন্টস जों दिनै दिनै फुङाव जराव दिनै अमाय पान्डानार माने बेलेखिनो इम्पोर्टेंट मेसेज सिजरनाय जों साइमानो हाइमोनी रिजल्ट माने कन्फ्यूजन माने बट जों नरम दिनै सालसा खाइमा बने रिजल्ट माने अमको साया अमो साना नाय जे अमागे खाइमानि बिसुते जों डेली प्रेक्टिस खाइतो हागे दिनै सा गाहाम तंनाय खा गाहाम तंनाय लाम गाहाम सहैनाय जों तांगे जों जेफ्रो फिजिकली मेंटली फिट दं हांखाय जों जेकुनु सामनो जों खायनानि जों खासरांगो खायमानि परे सामो जों बन सक्सेसफुल खायमा आबन बागै दिनै जों नरबंगाचिन फ्यूचर तब गोबां स्टुडेन्ट बिसिङाव अजान केबो स्पोर्ट्समैन नाय केबो डॉक्टर नाय केबो प्रोफेसर नाय केबो साइंटिस्ट नाय केबो बिजनेसमैन नाय केबो पॉलिटिशियन नाय गोबां मारन बिसिङ जों नाय इन फ्यूचर तांनि हंके केबो जे आजकेन जे सनान माजे जे ब अमाय पोस्ट सवनि नाय नाय फियाबा जिनि बखाव मसुमानि बिसिङै जों चाइतमान बिसिङै जिनि बुमा बबनि गाइडेंस मावन बिसिङै जों ईश्वरनि हामरे मावन बिसिङै जों आजार सवयो आवन बगै नरक साक्षना वानसुदि नरक जे उन्ना मुसुमानि जे नरकनि एम नरक जे फ्यूचर न तामन मुसु केबो आर्मी ऑफिसर ना मुसुनाय केबो जों सोशल एक्टिविटीनि दफाना साम खालायनो मुसुनाय हेदबा केबो और बिसिङ मिनिस्टर बुंनाय केबो डॉक्टर कोटर नाय केबो इंजीनियर नाय केबो बिजनेसमैन कोटर नाय हेदबा ए आवन बिसिङै केबो म्यूजिशियन नाय जे जाने मुसलमान नरक जे मुसलमान साक्षिमान बिसिङै नरक हाइमु सिनिजानाय नरक फैमिली बो सिनिजानाय जिनि सोसाइटी बो नरक बाय जों बरमान हम हाके तिनि जिनि नरक जे नरक तिनि और फैमाने अजा यो फैमन बिसिङै नरक अमन का मेसेज लांथादि जों जिनि मेंटली फिजिकली फिट तनना के जों यो फैमन बिसिङै बो जों अमहाय जों खालामनो दे गोबां मा साना नरक टीचर नि को खनादि स्कूल नि दे नरक बुमा बुहानि को खनादि नरक ताकु बुबुनि को खनादि दे नरक नाइथो मुथ फ्लाय जिनि सोसाइटी ओ नरक देब कुसु पत्रनि नरक बसादि तांगे के जों साइमानो जिनि जे कुनु जेनेरेशन माने जिनि फ्यूचर नि सामने के जे नेक्स्ट जेनेरेशन जों नारनाय हनकै जिनि आथुकिरो नंने थांसि बेला आं बगै दाबो किनो अजराव जिनि अमना बार मेसेज दमसु आं साल कलमालमै ड्रग्स नि एगेंस्ट आं कक साइफायो बने एगेंस्ट आं जिनि यु दङ हजक खायो ते नरम बिसिदि आं सानामसुंगो जिनि ड्रग्स रंनो नर पुन दिनि याबखना तारमदि तांगे जों ड्रग्स नामनि बिसिदि जिनि फ्यूचर जों गोबां कमाइ दं गोबां मा चराय काहाम हली क्रॉस स्टूडेंट्स पास आउट दंजारो सेंट पॉल जों थुम डन बस गोबां काहाम फैमिली चेरो काहाम कॉलेज पर दनरो बाक्सा काहाम हामिया फ्रेंड से मालिक के बरो लामा परे और ड्रग्स को बोले तो मन जों नुइ दं आं बगै जिनि नरक नंग टैलेंट न नरक फुनुदि नरक जे साक सांनो जेरे वानसुगो आं टैलेंट करे हिने नरक साक जे वानसुगो आं सिद्रा हिने ना आबैया ईश्वर साम रमान नंग थानि जत माने नंग सान टैलेंट दं नरक आबना नुथुगि तिकलाय दे साक न नरक वानसुगो जे आं तबु स्पोर्ट्समैन नाम सुगो नरक साक्सना आइना नाय बसादि आं स्पोर्ट्समैन नाय सालसा ओ मखांना आं सालसा बुइन मखांगा बसगंगा तो बनाय जे आं ओ हायो स्पोर्ट्समैन पत्रमैन नर वानसु जे आं डॉक्टर का हमना मसुगो आं बनिसलाय डॉक्टर का हमगे आं जिनि बरम सार फाइनो मसुगो नर साक्स आइना नाय बसाय नाय दिन मखांनो आं साक्सिन ओ मखांबाय डॉक्टर गे ओ समाजा ओ दुनियाव आं खुंनाय जे आं डॉक्टर का हम आं जतन मगे आं सेवा बासा आं म्यूजिशियन मस आं सिंगर का हम मसुगो आइना बसाय नाय दिन मखांनो जे इ ओ मखां मान साक्स सिंगर को
9, 10, 11, 'Release the leg first. Balance there. Try to balance your body. Speciality. Leaner. Double Kleinele, Yakunti Shawi, Uttan Padashan. 4, 5. Mana memang main urusan kan, pernah agak senang tu ya. Semua juga program ini, mana juga sini mana luar, EM Sport, dan juga FPR, Nebom ICF, sini mana Ankle rotation, other side, next leg, leg, rotation, shoulder rotation, to come back. School, semua saat akademi student, kumpul akademi student, এবং double sini,